भिडिअ बानायो आरो नों जुदि एसेबां मोजांबा नों एसेबां जुदि मोजां मोजां वर्ड्स बुंबा जोंनि बायदि पाब्लिकआव थानानै नों भिडिअखौ बानायनो नाजाना fuck you मासबा लाइभ खोदों मा लोरि बेगरनि कमेन्ट हरदों नोंसोरो मालाय फार्स्टआवलाय लुटा बेगर स' बिदि बेखायनो आं बुङो जोंनि बर' इउटिउबार्सफोरखौ गासिखौबो सापर्ट खालाम बाट सोरनिबा गुरुआनो बुंखाथारबाय थौदो सलिबाय थौदो जुदि जोंहाबो साबस्क्राइब ना साबस्क्राइब खालामनांगौ होनदोंमोनलाय थौदो खालामनोसै जल्दि थौ बिदि होननानै जोंनि फेभारेट सेलिब्रिटि सोरबा फेभारेट एक्ट्रेसानो खोनखाथारबायलै होननानै नोंथांमोना गासिबो बर' इउटिउबारफोरखौ थांनानै साबस्क्राइब खालामना दांजागोन आंजों बे फन भिडिअ आपल'ड खालामग्राफोरखौ नोंथांमोना गासिखौबो साबस्क्राइब खालामना लानाङा नङाबा दिगदार जागोनबो थ' खुलुमबाय थ' गिबियावनो नोंथांमोनसिम बयनिसिमबो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो लोगोसेनो गोजोन हर माने मा समाव नायो आंथ' मिथिला नालाय ओंखायनो डाइरेक्टलि बुंखाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायसिमखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय थ' जों दिनै सावरायनो नागिरदों एबा नोंथांमोना टाइटेल थांनानै मिथिखाबाय जानो हागौ जे जों सोरनि सायाव बाथ्रा सावरायगोन थ' जों दिनै सावरायनो नागिरदों गेमस्ट्रि एबा दाला मोखां ना मा होनो आरो सान्द्रि मोखां आरो माबा माबि नाम दंबावोलै ललिपप सलिपप माबा माबि दंजोबबावो आं बुंथ'ला बिनि आरो लोगोसेनो एगेन्स्टआव दङ जोंहा मिस्टार दैमु थ' फार्स्ट अफ अल नोंथांमोनाथ' मिथिजोबखाबायानो भिडिअआ माबोरै जागायजेनदोंमोन थ' फार्स्ट अफ अल सोरबा सासे थिनदों ना मादों होनदों आरोना बे भिडिअखौ बानायनो बिदिब्ला जों नायलांनि थौ सिरि भिडिअ बानाय होननानै खिन्थु ओरैबायदि आसलासो भिडिअ खालामनानै प्यारी समझ गई फन खालामनानै भिडिअ खालामनो होदों नामा दे आङो मेदामालाय आसोलखौ सिनायो नामा आसोलबावसो आसोलखासो बेबो खिन्थु आसोल नङा बायदि नुदों नामा नोंसोरलाय माखासे पार्सनेल एटेक खालामनाय खोथाफोर बुङो आरो जोंना मेदामनि मेन खोथाया फैबाय दानिया पार्सनेल अटेक अके जों जेथिया माबा मोनसे भिडिअ बानायनाय जायो एबा भिडिअ जोङो होयो बिथांनि सायाव अब्ला जों बिथांखौ डाइरेक्ट पार्सनेल एटेक खालामो थ' अब्ला नायदिनि गावथ' पार्सनेल एटेक खालामा होननानै बुंदों नालाय थ' अब्ला नायदो रायजोफोर थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव नायदो अब्ला कमेन्ट सेक्सनाव पिन खालामना दोननायखौ नुबाय जे दैमुनि हिन्जाव खारनाय प्रेगनेन्ट बेफोर बे मोनसे पार्सनेल खोथा गोग्लैयालै रायजोफोर पार्सनेल नङा बेलाय ओंखाम ओंख्रि गेलेनायसो आरो बैसोरबो गावसिनि भिडिअफ्राबो ओंखाम ओंख्रि गेलेनायसोमोन आरो बै मोनसेयाबो माबासोमोन नामा रायजोफोर दंखल सेरनाय नङा होमबा दंखल सेरनाय आरो गाव गावनि बुस्थु गाव गावनि गोसो मा खालामो जोंलाय आरो माथो बुंनो गेजा मा दं आरोना गावनि जिउ गावनि गोसो गाव मा खालामो गावनि गोसो आरो नङा होमबा आङो नायनो बायो होननानै एक्स आच्छा एक्ससो होमबा आसोला एक्ससो दासो बुजिदों आं मालाय दङना दङ एक्स वाइ जेड प्रेजेन्ट फिउचार मालायसो जों गैया नालाय माथो खालामबावनो नङा होमबा माँ मुझे सब दिखाई दे रहा है क्लिपखौ एडिट खालामनानै होफानांगौ बेथ' सानद्रि मोखां नङा बेथ' थ' बे समाव आंबो बेखौ राइट होननानै बुंगोन मानि थाखाय होननानै बुंब्ला नोंथांमोना मिथिखागोन जे जुदि नोंथाङा बे बुस्थुआव बेयाव गैयानो आरोना नाथाय नोंथांखौ जुदि बेयो होननानै सासपेक्ट खालामनाय जायो एबा बेखौ होननानै नारसिननानै हरफानो देरनाय जायो माने नङानो आरोना नाथाय नोंथाङा जुदि बेयाव बुंजायोब्ला नोंथांमोनाबो दुखु मोनगोन आं बेखौ फार्स्ट भिडिअ बुंखादों माने गासिबो रस्टार्सफ्रानो गासिबो माने इउटुबारफ्रानो एखे सानो बिदि होननानै साननाङा थ' बेलेगा बेलेगबो साननो हागौ एगजामपोलाव आंबो डाइरेक्टलि माब्लाबा बे होननानै आंनि भिडिअ आंनि इन्ट्र'टिक होखायाखै बे नङा होननानै डाइरेक्टलि खोन्थानानै होखादों नाथाय गासिबो एखे होननानै बुंनो नाङा दे जेरै एगजामपोलाव गासिबो बर' इउटुबफ्रानो गाज्रि गोजा होमबा नोंथांमोनाबो गोलैगोन ना थ' नोंथांखौ बादो गायबो सोरबा मोजांबो दङ बिथांमोनाबो गोलैगोन नङा होमबा थ' बिथांमोनाथ' दुखु मोनगोन ना थिग बेबायदिनो गासिबो बर'फ्रानो गाज्रि होननानै बुंब्ला जेरै गासिबो बर'फ्रानो गाज्रि होननानै आं एगजामपोलसो होदों दै दा बर'फ्रा गाज्रि होननानै बुंदों होनना बुंनाङा माने बर'फ्रा गाज्रि होननानै बुंब्ला जों गासिबो बर'फ्रानो गोग्लैजोबगोन थ' नङा होमबा सासे सानै गाज्रि थायोब्लाबो गासिबोथ' गाज्रि जानो हाया थ' बेनो पइन्टआ प्यारी समझ गई मिस ललिपप
नोंनि नामा आं दोनदों रावबो दोनाखै मिस ललिपप होननानै आं दोनदों नोंखौ मानि थाखाय दोनदों बेखौबो मिथिजोबखायो रायजो राजाफ्रा मिस ललिपप oh टपाटप मालूम ना आंथ' मिथियालै सलायबाय मानि थाखाय बुंदों देलाय खोन्थालाय थोद दानो गेम स्ट्रिम माबासो बुंलायगोन हेरेसमेन्ट साइबार बुलिं गाव गुबुन हारिनि लोगोफोरजों जुदि इन्जय खालामनो बेथ' गाज्रि खामानि मावाखै गाज्रि खामानि मावनाय नुदोंब्ला बा भिडिअखौ मोनदोंब्ला बुंजायो खिन्थु थ' बे बाथ्राखौ खोनानानै आंना दारिफ्रासो फुलांबाय नामाब्रा खोमाफ्रासो बहाबा गैला नामा गन्थंफ्रासो बहाबा गैला नामा थ' बिथाङा मा बुंदों गाज्रि भिडिअ नुयोब्ला बिथांखौ जोङो फोसाबनायनि थाखाय बेखौ सोलायजानायनि थाखाय मोजां बाथ्रा बुंनांगौ बे जों बेखौनो खालामगासिनो दं दा नुवाखै नोङो दाख्लि आबे नोंथाङा बुंदों जे मेहेर बिथांनि थाखायसो बेफोर जानानै थांजोबबाय माजोब्बाय आबे जों ग्रुपआव दंमोन मिथिबाय ना सोर दंमोन नोंथ' मिथिया होनो खोमा नाथाय बिथांखौल' नाम होबाय जों मेहेर आं सापर्टारसोमोन थ' जेखियानो जाया मानो जों गोबां मेटेरियल्स मोननानै बिथांमोनखौ फन भिडिअ आपल'ड खालामनायखौ जोङो स्टप खालामनो सानदों थ' बे स्टप खालामनो हाबाय बादा जिखुनु जाया ओमफ्राय नाथाय बिथाङा बुंदों जे गाज्रि भिडिअ नुयोब्ला नोंथांमोना जेब्लाबो भिडिअ खालाम एबा भिडिअ खालामनो हायो नाथाय नोंथाङा बै समाव मा बुंदोंमोन खेबसे बुंफिनलाय सलायबाय बिथाङा बुंदोंमोन आं सेक्स खालामदों बयफ्रेन्डजोंसो खालामदों नोंथांमोना जेबो बुंनो थाखाय राइट्स गैया नोंथांमोना भिडिअखौ डिलिट खालाम नङाबा एसपिनो केस होनाय जागोन आबे कुछ तो शर्म कर नङा नों सापारानि ना खोलापारानि माने खोलापारानि ना सापारानि आं माने दाउटसो जाबाय स्क्रिप्टफ्रा एसे गड़बड़ जादों खोमा एसे मोजां नायफिनलाय ये बड़ी अच्छी बात कही है जोंथ' नोंनि पासखौ लानानै खोथा बुंनो साना नानियालाय माथो बुङा होनदोंमोन दाथो माबा प्रेगनेन्ट जानाय माबा हिन्जाव बुनाय माथो बेखौ गासैखौबो बुंलांजोबखाबायानो आं खुगा सिया आं जेबो बाथ्राखौनो बुंथ्रा बै माथो सिबाय थादोंब्रा थगायनाय जाबायलै नोंथांमोनखौ Oh my God! Wow! रावबो बिदि बेलेग इउटुबार्सफोरखौ बिदि नुवा खिन्थु जोंनि बर' इउटुबार माखासेफोरा बिदिनो माने नांलायनानै बेनो कन्टेन्ट माने मा जागोन माने थ' आं बे समाव मोनसे खोथाल' बुंनो सानगोन नाय सपोज लाइक देट दैमुआ दिनै रियेलखौनो बुंसै आरो दैमुआ दिनै बे बोरायजों माने सान्द्रि मोखां ना मा नाम मोनथाय बेखौ माने सेक्स खालामदों माबा खालामदों बिदि माबा बडि टाचिं माबा डान्सिं हट मा होनो बिदिखौ आंबो बुजिलायलाङालै सलायबायासो रोङो बिदिखौ हारामिथार थ' जिखियानो जाया मानो थ' बिथाङाथ' बिदि बोरायजों देखायफाबाय थ' अब्लाथ' मा होनगोन निस्सय बिथाङाथ' रिप्लाय होथारनांगोन आं नङा होननानै जेरै नोंथाङा डाइरेक्टलि क्लेरिफिकेसन होना होदों जे बे नङा होननानै दा अब्ला मा बे रिप्लाय होनायाबो माबा नांज्लायनाय नामा कुछ भी बेखौ रिप्लाय होननानै बुङो बेखौ नांलायनाय होननानै बुङा बेखौ नांगौ माने नों बेखौ बुङाबानो नों बेखौ रिप्लाय होआबानो जे नोंनिया नों होननानै सानना लाखाबाय पाब्लिकआ अब्ला बेखौ रिप्लाय होनायसो बुङो बेखौ नांज्लायनाय बुङाथ' आबे बेखौथ' बुजिनो नाजा मिथिबायना आरो खोनानो मोनदों माखासे रस्टिं चेनेलफोरा गावबा गाव ग्रुप खालामनानै सासे मानसिखौ टारगेट खालामनानै बयबो बे टपिकआवनो भिडिअ बानायो बेबायदि बिथाङा बुंनो नागिरदों जे माखासे रस्टार्सफ्रा माने आंथ' गोलैया आंथ' मिथिया दै मिथिबायना करो हाथ जोड़ के मैं आंथ' मिथिया खिन्थु आं टारगेट खालामदों आरो नाय टारगेट खालामदोंआनो जाया मानो बे गाव पइन्ट अफ भिउ होदों सोरनिया राइट सोरनिया रं नोंथांमोना डिसिसन लानांगौ आं बेखौ जेबो बुंनो थाङा मिथिबायना ओमफ्राय नाथाय मोनसे खोथा जों गावनो बुंबाय बर' इउटुबारफ्रा खौसे जानांगौ खौसे जादों दा बिथांमोनहा आंनो बुजियाखै नोंलाय साब्रैथ' खौसे जाबाय दा थ' जिखियानो जाया मानो आं बे समाव माखासे ग्रुपबो खालामनांगौ जानानै फैयो मानि थाखाय होननानै बुङोब्ला ग्रुपखौ जेरै जोङो बै बड'स्कप आरो लोगोसेयैनो वाट्स अल लाइफखौ दिरुननायाव जेरै ग्रुपनि गोनांथि जादों पाब्लिकनि गोनांथि जादों थिग बेबायदिनो ग्रुपजों मावलाङोबा गासिबो गोरलै जालाङो नङा होमबा मानो बिदि नोंसोरो एसे बुजिलायनांगौब्रा बर'जों बर' मिथिबायना आरो नोंसोर एसे बुजिलायनांगौब्रा बर'जों बर'नो गोसथोलायनानै मानो गारलायनांगौ जाखो बेस्रा दाबो सिन्थाय नोंखौ हास्थायनानै गाबखुमाबाय थायोदां बर'जों बर' खारस्लायनांगौब्रा बर'जों बर' हाबा जानांगौब्रा बर'जों बर' बे नामखौ बाथो मिथिबायना
मिथिबाय ना आबे नाय बर' जानानै बेफोरबायदि राव रायज्लायोबा बेफोरबायदि बुङोब्ला बेफोरबायदि ससियेल मिडियानि गेजेराव बिदि राव रायलाया बर'जों बर' बेखौ खुलुमनांगौलै बे इसोर आबे छुटिया है क्या इसको जों खुलुमगोन नामा माने बे कोई बात नहीं हम तो चूतिए हैं भिडिअ उल भिडिअ नायबाय आं नाथाय सानद्रि मोखांनि जेसेबो एडभाइस होनाय जे बेफोरबायदि जानांगौ जानाङा माने माब्लाबाबो माने बिथांनि राइटखौ रंखौ लाना फैनानै बेखौ बिदि जानाङा बिदि जानांगौ होननानै बुंफैनाय आं मोनसेबो नुवासै माने गासिबो माने खोबथेजोबनानै डाइरेक्टलि दैमुनावल' जाबसिनहैनाय बायदि नुदों थ' आं नुदों जे जोंनि सानद्रि मोखाङाबो ओरैबायदि खामानि मावो माने ओरैबायदि इनफ्लुयेन्सिं खालामो आरो ओरैबायदि निउडिटि एन्ड सेक्सुवेलिटिनि ड्रेसफोर गानो बेखौ एसे फोसाबनांगोन यार वेस्टार्न कालचार होननानै बेफोरबायदि गानबाल' जाया नङा वेस्टार्न कालचार फल' खालामदों होननानै वेस्टार्न कालचाराव नोंथांमोना मिथिगोन ना मिथिया सेक्सआ फ्रि जोंनि इन्डियायाव फ्रि नङा जोंनि बर'नियाव दासिमबो सेक्स फ्रि नङा मिथिबायना थ' बेनिखायनो एसे कन्ट्रल खालामब्रा यार नोंनि न'आव गाननायफोरखौ माबायदि गानो जों जेबो बुंनो थाङा नोंहा नोंनि न'आव मा रायज्लायो जों जेबो बुंनो थाङा नाथाय ससियेल मिडियानि गेजेराव फैयोबा एटलिस्ट बेखौथ' कन्ट्रल खालाम जालुबा बांसिननिफ्राय बांसिन बांबाय थागोन आरो सासेखौथ' आं बुंथ'ला बिथांखौथ' नोंथांमोना बयबो मिस ललिपप होननानै बयबो मिथिजोबखायो आं ना गोरान जाग्रा थास' बिबार मा इफोरो जेनेबा मा वर्ड्स बेफोरो जेनेबा एसे मोजाङै बुंनांगौ न जुदि नोङो सासे गियानि मानसिबा नों सासे एजुकेटेड बा आरो बिथाङा बुंदों एसे मोजाङै बुंनांगौ थ' भइसफोरखौ आदसा बेफोरो गाज्रि बियो गाज्रिब्ला बेफोरलाय माबोरै आब' बेखौ मानो जेबो बुङाखै बे मोजां भइस मा जालामोनालै मानसियालाय थ' बास जोबनाय बेलायाव आं बेखौनो बुंनो सानगोन जे नाय ब्लगिंआ मोनसे गावबो एक्सट्रा मोनसे केटेगरि दंखायो एबा बेयो मोनसे कन्टेन्ट रस्टिंआबो मोनसे गावनो मोनसे कन्टेन्टखा नङा होमबा रस्टिंआ मेनलि मोनसे जादों जे जों बेखौ इन्टारटेनमेन्ट पारपसाव ओमफ्राय बेखौ मा मेसेज होनो हायो बेनो आरोना मेनलि इन्टारटेनमेन्ट पारपस आरो बिथाङा गावनो बुंदों जे खोनानायजों माने जेबो लाब गैया उइदाउट भिडिअ उइदाउट प्रुफ नङाबा नोंथाङा माने जेबो बाथ्रा बुंनो नाङा नाथाय नोंनो खोनानो मोन्दों होननानै खैथा बाहायखो नोंनि भिडिअ नायलायदो खैथा बाहायखो खोनानो मोन्दों मिथिनो मोन्दों होननाय बाथ्राखौ फाग्ला जागोन बे गावनो बाहायनाङा होननानै बुंदों बेफोरबायदि भिडिअ बानायनाङा मिथिया हुसिया होननानै दा गावनो खोनानो मोन्दों होननानै खैथा भिडिअ थाखो नागिरलाय नोंथांमोन गजब बेइज्जती है